गथ'खौ गाज्रि खामानि मावदों। नोंथाङा थामनेल आरो टाइटेल बनायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनै टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर बिराद दावराव दावसि जागासिनो दं माने फेसबुकफोराव नोंथांमोना ए टु जेड माने शेयार खालामनाय थ्रुयै माने नुबाय थादों जानो हागौ 8 बोसोरनि गथ'खौ सासे फोरोंगिरिया जिनाहारि खालामदों नङा होमबा लोगोफोर नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो बिथाङा बबेनि आरो बबे स्कुलनि फोरोंगिरि नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो। बरिमेला हाइ एलपि स्कुलाव सासे फोरोंगिरिया सासे उन्दै गथ'खौ एलपि स्कुलनि गथ'खौ गाज्रि खामानि मावदों बेनिनो दावराव जादों। बै सिङाव दङ। मैडिया फैबाय। लोगोफोर नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बे भिडिअ माने टंलायाव जादों आरो बे टंलायाव माने आसामिस मिडियामाव जादों माने सासे 8 बोसोरनि हिन्जावसाखौ माने सासे माने बिफा बैसोनि फोरोंगुरु जिबायदि फोरोंगुरुआनो माने बिथांजो बे माने मास्टारानो माने 8 बोसोरनि गथ'खौ माने एमारजेन्सि जिनाहारि खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोसेयै भिडिअनि थ्रुयै बा ससियेल मिडियानि थ्रुयै मिडियाफोरखौ माने भिडिअ क्लिप लाबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो जों बेखौनो सावरायगोन। दिनैसिम जों गथ'खौ खांदों फेदेरदों लोगोसे जोङो बोसोरखौ नायनानै 3 बोसोरनिफ्राय 4 बोसोरनिफ्राय जोङो फरायसालियाव गथ'खौ माने गियान मोन्थों होननानै गियान गुनि मोन्थों होननानै लाइफखौ दालांनो थाखाय संसारखौ जालांनो थाखाय बिनि माने ससियेल लिंकखौ बा बे गथ'फोरनि माने लाइफखौ नायनो थाखाय माने जों गथ'फोरखौ फोरोंगिरिखौ माने फोरोंहोनो थाखाय जों माने स्कुलाव थिनहरो माने बा गियान गुनि मोन्थों होननानै गथ'नि लाइफखौ मोजां जाथों होननानै जों स्कुलाव हेगारो। नाथाय सासे बुजिखानाय गावनि फिसौ बैसोनि गावनि फिसा बैसोनि गावनि माने फरायसुलिखौनो माने फरायसुलिखौनो माने मा खालामदों अमा दाउ बायदि माने जुनार आखुनि बायदि स्कुलाव माने जिनाहारि खालामनो हगार हरनायसो जादों आरो बिथांखौ गोख्रोङै माने एरेस्ट खालामनांगौ लोगोसे पुलिस बिफाना बिथांखौ माने एरेस्ट खालामनो लोगोसे बियो माने ओरैबायदि जानांगौ माने बेखौ माने फासिनि अर्डार होनांगौ होननानै सासेबो माने बिमा बिफा एबा फरायसालिनिफ्राय माने एसेखौ माने हरना होनांगौ आरो आं बेखौनो बुंगोन दिनैसिम बेफोरबायदि माने गाज्रि फोरोंगिरिया माने स्कुलाव थायोब्ला माने ससियेल मिडियायाव माने बिराद गाज्रि जागोन आरो माने जोंनि जेसेबांखि फोरोंगिरिफोरखौ जोङो सिगांनिफ्रायनो साफा सानै फोरोंगिरि माने गियान गाज्रि फोरोंगिरि बिथांमोनखौ जों नुगासिनो दं माने उन्दै बैसोनि गथ'फोरखौ 12 बोसोर बैसोनि गथ'फोरखौ जिनाहारि खालामनायखौ जोङो नुनो मोनबाय थानायखौ जों सिगांनिफ्राय जोङो बिराद नुबोगासिनो दङ। बेफोरखौ जों माने गोहोमै माने जों गाइडलाइन लानो हायाखै बिथांखौ माने बे जिबायदि आसामिस मिडियामनिफ्राय बिथांनि मुंखौथ' मिथियाखै बिथाङा माने 8 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामनायनि थाखाय बिथांनि साख्रिखौ जोङो बोख्लायना होनांगौ लोगोसे बिनि गेजेराव माने गोदान जों माने मास्टार सफैनो जेनेबा गोदानै माने फोरोंगिरिखौ सोफैनायखौ जोङो लानांगौ आरो लोगोसे बे गथ'नि लाइफखौ बरबाद खालामनो थाखाय बिथांखौ माने गोजौसिम माने कमप्लेन होनानै बा गोजौसिम माने आर'ज बिलाइ होनानै बिथांखौ माने फासिनि फान्दा होनांगौ आरो लोगोसे माने बिथांनि साख्रिखौ बोख्लायनांगौ आरो लोगोसे बबे गामियाव जादों मानो होनोब्ला टंलायाव जादों होननानै मिथिनो मोन्दों आरो दिनैसिम जोङो बेफोरबायदि फोरोंगिरिखौ थायोब्ला इयुन जोलैनि जेसेबांखि जोङो गथ'फोरखौ शिक्षा दिक्षा होनो बा स्कुलफोराव हेगारहरनो जोंहा गिनो गोनांसो जालांबाय लामा सामा नङा होमबा लोगोफोर गावनि फरायसुलिखौनो गावनि स्कुलाव फरायनाय फरायसुलिखौनो गाव गियान होनांगौ गाव बोसोन होनांगौ गाव माबोरै लिरनांगौ बोरै लिरनाङा माखौ रोंदों माखौ रोङा फोरोंनो थाखाय बिथाङा माने सरकारनिफ्राय बेथन मोननानैबो दिनैसिम माने सासे 8 बोसोरनि गथ'खौ माने जिनाहारि खालामनाय समाजनि थाखाय बिराद आन्दिगे जादों बिथांखौ गोगोमैनो माने गाइडलाइन होनांगौ जायबायदि टंलानि जायबायदि माने रायजो राजाफोर दं जायबायदि रायजो राजानि बा बबे टंला गामिनि जिखुनु माने गामिनि रायजो राजाफोरा माने गोगोमैनो बिथांखौ माने स्ट्राइक होनांगौ बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय लोगोफोर आं बेखौनो बुंगोन गासैबो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे आरो बेफोरबायदि फोरोंगिरिफोरखौ माने चान्स होनाङा नो चान्स बिथांखौ माने बोख्लायनानै बिनि जायगायाव माने गोदान मानसि सफैनांगौ आरो बिथांखौ माने 8 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामनो थाखाय बिथांखौ माने फासिनि साजा होनांगौ गामिनि जायबायदि गामियाव जादों बिथांमोना माने गासैबो ओंखारनानै बिथांखौ माने आर'ज बिलाइ होनांगौ गोजौसिम आरो लोगोसे गासै स्टुडेन्टफोरखौ ओंखारनानै माने राजा लामा होनायखौ खालामनो नाजानांगौ आरो लोगोफोर आं बेखौनो बुंगोन कि आरो आंनि बुंनायफ्राव मानसि गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय आं जेसेबांखि हायो बेखिनि भिडिअखौ बुंनानै शेयार खालामनो हाबाय लोगोसे बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला आंखौ निश्चय बर' हारिनि फिसानि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय एसनबो लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।